गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सान्थौखौ लानानै आङो इंराजिनि गांसे बिजाब लिरदोंमोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्म फिल'सफिकेल पार्सपेक्टिभ। बे बिजाबखौ दिनै आसामनि मानगोनां मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म सारनि आखाइजों बेखेवनाय जादों क'क्राझाराव लाबाव केफे होननायाव। बे हाबाफारियाव बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मानगोनां प्रफेसर डक्टर इन्द्रा बर' आब'आबो दंफैयोमोन। क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि दैदेनगिरि, पर्बतजरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि दैदेनगिरि बिथांमोन दंफैयो आरो जायगानि इन्टेलेक्सुयेल बिथांमोन दंफैयो। आं जोबोरै गोजोननाय मोन्दों। इंराजिनि बिजाब लिरनाया आंनि थाखाय गोरलै जायाखै। जोङो बर' बिजोंजों फरायनानै फैनाय, इंराजि लिरनांगौआ खुब खस्थ' जायो। आङो गुबुन गुबुन बिजाबफोरखौ रेफारेन्स लानानै लिरदों आरो जर'खायै जोंनि जिउनि सान्थौआ माबायदि जानांगौ, धोरोमनि सान्थौआ माबायदि जानांगौ, बिनि बाथ्राखौ लानानै गुरुदेबनि नोजोरा मा, बेखौनो आङो नैबे बिजाबाव सेबखांदों। आङो मिजिंथिदों आंनि बे लिरनाय बिजाबा बयजोंबो अनसायजागोन आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि फिल'सफिखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौआ जोंनिनो बिबान। आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि फिल'सफिखौ जोङो फोथांनानै लाखिनांगौब्ला थुनलाइनि गेजेरजों जोङो फोथांनो हागोन। थुनलाइखौ जोङो हिन्दीयावबो लिरनांगौ, इंराजियावबो लिरनांगौ, असमियावबो लिरनांगौ होननानै मानगोनां मिनिस्टार सार उरखावगोरा ब्रह्म साराबो जोंनो बोसोन होलांदों, आइडिया मोनसे होलांदों। बे बोसोनखौ जोङो गोसोआव लादों आरो बेबायदिनो जोङो आवगायलांबाय थागोन। बे बिजाबा आंनि 15 गां बिजाब। आङो सिगाङाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सायाव गांब्रै बिजाब आं लिरखांबाय। गुरुदेव कालीचरण ब्रह्म आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्म आरो ब्रह्म धोरोम, आरो थामथिया जाहैबाय गुरुदेबनि सान्थौ, आरो ब्रैथिया जाहैबाय मेजगान्धी। नैबे बाथि जाहैबाय इंराजिनि। दा बेयाव आङो गोबाव बोसोरनिफ्रायनो 1994निफ्रायनो आङो बिजाबखौ लिरबोदों। थ' बै समाव आङो रिसार्च खालामनानै मोननाय आरो दा नैबे समाव गोदान गोदान माखासे इनफरमेसन बेफोरखौबो आङो बे बिजाबाव होदों। आं मिजिंथिदों बे बिजाबनि गेजेरजों गोबां रिसार्च वर्कार बिथांमोनहा इनफरमेसन कालेक्सन खालामनो हागोन, इनफरमेसन मोननो हागोन। बेयाव आङो नैबे बिजाबाव रावबो धोरोमखौ लानानै आं क्रिटिसाइज खालामाखै बा गुबुन हारिखौबो आं क्रिटिसाइज खालामाखै। बेयाव आङो जास्ट बेरखांहोदोंल' गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिउनि सान्थौ आरो धोरोमनि सान्थौआ मा। आरो लोगोसे जोङो बुंबोबाय थादों गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावबोदों, जेरै राव, थुनलाइ, हारिमु, राजखान्थि, रांखान्थि, सोलोंथाइ, मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावबोदों। मा सान्थौजों बिथाङा खामानि मावदों बेखौनो आं बे बिजाबाव बेरखांहोदों। आं जोबोर गोजोननाय मोन्दों।